बेखौ नों मोजां खालामनाय जायासै आफा। नों सानदों नामा आं बे गोरिब नखरनिफ्राय बिहामजो लाबोगोन होननानै? आं जेबो बुङाखैब्रा आफा। नोंहालाय मा थाखा फैसानि आंखाल दं आफा? कररपतिनि बिहामजो दं बिस्रा। जुदि बिनाव बुङोब्ला मा 1 लाख रां 10 लाख रां मोनबोगौमोन आङो, मोनथिबाय? नोंनाव जेसेबां धोन दौलत दङ बिनिफ्राय आंनो गरसेबो नाङा आफा। नों आंनि फिसा, नोंखौ खांनानै जोबोद खहासो जाबाय आंहा। बेनोथ' जादों। आं नोंनाव जोनोम लानामोन सानदों नामा नोङो? आं बे मन्दपनिफ्राय नोंनि बुंनायाव सिखारना फैदों। आं आदा राजानि बुंनायावसो पालन खालामना फैदों। आरो आं दा बे न'खौ गारना थांसै। गावनि आथिङाव गसंनानै खामायगोन, दोलै नोगोरै लाइमोनखौ हाबा खालामनानै लाबोगोन। अब्ला नों बे सासे हिनजावनि थाखाय बे न'खौ गारना थांसै नामा? सवाब! सोर बिफा? माबायदि बिफा? नोंनि थाखायनोथ' आइ आफा बिदा बिनानाव गासिबो फैसा। आरो नोङो बे न'खरखौ सामलायना लाखि। आं थांसै। आइ आफा थांबाय 5 लाखा। लाखिया बेखौ लाखि। होद साला मोसौ! सेस सानो सेस। नायलाय बिसोरखौ नायलाय। हाबा जानो गोनां हिनजावखौ न'आव फज'ना दोननानै महारानि बायदि गिदिंबाय थादों। बिसोरनिबोथ' आखाइ दं खोमाहाय। माब्रैथो नङाबालाय हौवा गोदान लागालाय ओरैनो गिदिंना थांफिना। जानांगौ बिदिनो जागोन। सोरबा बिबाजैया बिबोनांनि थाखाय गावनि जिउखौ होगोन नामाहाय? माबा खोनानो मोनदों माथो हाबा खालि सनाया माथो सिखाव जादोंनो। सिखाव खावनायाथ' बाहोनासो खोमा। गावसोरनो न' दोनखुमादों खोमाहाय। दालाय सोरथो लाबोनांगौ बेखौलाय? थांगोन सोरबा लेंग्रा हौवाजों मेगन खाथेनानैब्लाबो। दा बबावबा दैयाव बारसोमना थैसिगोन बे। आंनिबाथ' मेगन खाथेनानै सुइसाइड जाना थैगौमोनहां। आरो सोमदोन बबेयाव थांनो ओंखारदों नोंलाय? आं अफिसनि खामानियाव दिल्लीयाव थांनि। हा माब्लाथो फैगोन? 15-20 साननि गेजेरावनो फैफिनगोन बाजै। दे मोजां थांबानो जाबाय। जागोन बाजै। मोजाङै मोजां मोनहैथों। खोनासं, आंबो थांफागोन। आंथ' बेरायनो थांनो ओंखाराखैना, अफिसनि खामानियावसो थांनो ओंखारदों। थाथ' दे, आं थाबैनो फैफिननो नाजागोन।
मानसिफोरनि खुगाफोराव जोबोद सन्देह जाजोब्बाय। न'निफ्रायनो ओंखारलांनो हायै बायदि जाबाय। जेराव थाङो बेयावनो मानसिफ्रा लाजि फोनाङो। बेथ' जुगनि आदत जाबाय साबोथ्रि। मालायनि मोजां गाज्रिखौलाय खुमानाया। बिसोरबोथ' बिमा सिता आरो इसोर रामखौ आखाइ थिखोदोंमोन। जोंलाय आरो मा मानसिसो। नों इसोरनि सायाव फोथायना लाखि साबोथ्रि। दाथ' लाइमोनाबो बेसेबांबा दुखुआव दङ। जुगाव बयनिख्रुइबो देरसिन मानो हिनजावफोरनि सायावनो। आरो देरफुनाय सिख्लाफ्राथ' बिमा सिता बायदिसो। नायलाय लाइमोना लाइजाम लिरनानै गालांदों। माबा बियो सुइसाइड जानोसो थांबायनो। मा? नों माबा थांदोंना बेखौ नागिरहैदो। लाइमोन? लाइमोन! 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 हगार आंखौ! हगार! लाइमोन! मा जादों नोंहा हा? मा जादों? मानि थाखाय बेयाव थैनो फैदों नोङो? मा जादों? हा? मासुनिया हाबखो जोंनि न'आव। आदा नोंबो न' गारनानै फैबाय। आंनि हाबायावबो हौवा गोदाना मन्दपनिफ्राय सिखारनानै थांबाय। आरो आदा आरो बाजैखौबो गाज्रि गाज्रि बुंनानै लाजि फोनांलांबाय। आरे बेनि थाखायनो नों बे ट्रेनाव बारस'नानै थैनो होननानै फैदों। नों थैनानै थांगोन, सोर गोसोआव गोजोनै थाहैगोन। नाथाय नों जोंनि खोथाखौथ' एसे साननांगौ। आरो गुबुन फारसेथिं आदा आरो बाजैनि खोथाखौथ' साननांगौ ना। नों थैनायनि उनाव आदा आरो बाजैया माबोरैहाय गोजोनै थानो हानो बिनानाव? आदा गाबनाङा बिनानाव, दाबो नों जेबो जायाखै। इसोरा बयनिख्रुइबो देरसिन। थौ न'आव थांनोसै। मा खबर? मोनबाय नामा? बोरै लाइमोनालाय? गैया साबोथ्रि, आं जेरावबो नागिरदों मोनाखिसै। बेफोर गासैबो सनानि थाखायनो जाजोब्बाय। बेफोर रावनिबो दाय गैया साबोथ्रि। बिसोर गासिबो जोंनि खाफालनि लिरनायसो। नों गावनि खाफालखौ मानो दाय होदों? दाया बिनानाव फैसालिनिबो दङ। जोंनि न'निफ्राय दिनैसिमबो मोनसेबो सनायानो गोमाफेराखै। दा एसेबां सनाया बबाव थांख'?
जुदि जों बिनानाव फैसालिखौ सिगांनिफ्रायनो सामलायखानायमोनब्ला जों दिनै बेफोरबायदि नुनो मोननाय नङामोन। नंगौ आंनि थाखायनो दिनै बेबायदि नुनो मोनबायना। नाथाय मोनसे बाथ्राखौ दाबाव, बे न'आव आंबो खालि आखाइ फैयाखै। एसेबां सनाखौथ' जों गावनि मावग्रानोनो होयो आरो आंखौ बेबायदि सिखाव हमदों। दा आं बे न'आव दसे समबो थानो हाया। बे न'खौ आं गारना थांसै। नाङा बेवाइफोर, नों बे न'खौ गारनानै दाथां। मानसिफ्रा जोंखौ मा साननांगौ जाखो? आं गावनि बिमानि न'आवसो थांगोन। नोंनि नोंनानाव बायदि मोखां खाथेनानै थैनो थांनो नागिराखै। बेवाइफोर दा होस्रिखाव, आं नोंसोरखौ जोबोद मोजाङैनो मिथिखाबाय। मा बेबायदिथ' नङा? सनाखौ गावसोरनो दोनखुमानानै दायखौ आंनियाव होनो नागिरदों। निमाहा हो माहाजोन बाबु, नों बिदि दा खालाम। जुदि बिदि खालामाब्ला नों फुटपाथआव बोरै उन्दुहैनो? बिनिखायनो आं बे सिमासिखौ लाबोफादों। माहाजोन बाबु, साननैसो सम नायबावदो। सोमदोना बाहेरायाव थांदों। बे फैब्लानो नोंनि गासैबो लानाय रां दाहारखौ सुख'जोबगोन आङो। आरे बिब्दि साननानैथ' आं दाहार हराखैमोन। आसलाथ' मा, सुदबो गैया, सामब्राम जानोबो गैबावा। बेबायदि मानसिखौ बोरै फोथायनो आं? ओंखारलां। आहा थाला लागोन समाय जाबाय। आहा दरजा मारिनो सम जाबाय। मारि उखिल बाबु। दे माहाजोन बाबु, दे मारिगोन।
दादि नों बहा थाङामोन नोंसिनाथ' निलाम जाबाय नाथाय आंनि आदा आरो बाजैयालाय आंथ' मिथियालै इसोरासो मिथिगौ नोंनि नोंनानावा न' गारनानै थांबाय आरो बिनि दायखौ नोंनि नोंदा आरो नोंबाजैया आंनावसो होखारबाय आरो आंखौबो न'निफ्राय होखारहरबाय मा बाथ्रा बुंदों नों फैसालि आंनि आदा आरो बाजैया माब्लाबाबो बिदि खालामनाय नङा आंथ' सैथो सिथा बायदि नङा जाहैबाय अर दांनानै समाय लानो आदा आरो बाजैमोनहा जोबोद खस्थ' जाबाय खोमा दाबा बहा दं बिसोरो बुंस'नो हाला माबादि हालोदाव दं नैबे मुलिखौ लोंदो साबोद्रि गासिबो जोबस्रांजोब्बाय बे मुलिखौ लोंनानै बेसे गोबाव थागोन नों बिदि दाबुं नोंथ' आंनि जिउनि लोगो नों बांद्राय बुंनांला थाबैनो लोंदो मुलिया साबोद्रि बे नोंनि गोदोनानि मंगलसूत्रआ बहा थांखो आरोलाय जोंहालाय माथो दंबावो नोंनोथ' दं आंनि थाखाय लोंदोना मुलिखौ मा जाखो लाइमोन नै नाय आं मा लाबोदों आङो गानग्रा जोमग्रा लाबोदों नैबे आदा गिदिरनि कट आरो नैबे बाजै गिदिरनि आरो नैबेयाव आदा सोमदोननि आरो नोंनिबो दं थुथुथ' माबार जों सनमान लायनि दिनै बैसागोनि 1 अक्ट' नङाना आरे नोंलाय मानो गाबगासिनो दं दिनै बैसागोनि 1 अक्ट' बे बैसागोनि 1 अक्ट'आव आदा आरो बाजैखौ सनमान लायोब्ला जोंखौ निमाहा होगोन बाथ्राया बे नङा आदा लखन बिदिब्लालाय माथो खोथा दिनै आं भलेन आब'खौ लोगो मोनदोंमोन बियो बुंदों आदा आरो बाजैया बे न'आव थालानो मा नंगौ आदा बिसोरो बेयाव थालानो अ बिदिब्ला बे हिनजावा आदा आरो बाजैखौबो बे न'निफ्राय होखारहरबाय आदा समजों लोगोसे जोंनि न'खरा फारसेनिफ्राय फारि फारि सिलिंखार जाजोब्बाय बिबारा सम जानाय लोगो लोगो फारसेनिफ्राय फारि फारि सिरिलांजोब्बाय आरे फाग्लि बिबारा रानदोंल' सिरियाखै गाबनाङा गासैबो मोजां जाजोबगोन आदा नै सिखारलाय नैबे जाग्रा मुवाखौ जानानै लाग्रोदो साबोद्रि नोंनि आखायावथ' गरसेबो रां गैयामोन
बेफोरखौ नों बहानिफ्राय मोनखो? नों मिथिया नामा इसोरा सुबुंखौ सानसे साननैल' उखैहोयो नाथाय सानफ्रामबो उखैहोबाय थाया नों बेखौ साननानै लादो बे इसोरनि न'नि प्रसाद प्रसाद अ जों होनब्ला भिखारि बायदि बिबायनानैबो जानांसिगोन नामा साबोथ्रि? जाय जानो गोनां सुबुंनाव बेबायदि जानो गोनां दंखायोब्ला जानायनि थाखाय सोर गोरिब सोर धोनि सोर बिबायारि नों जादो नों सानथामसो जाबाय जेबो जायाखै हारे बिसोरलाय बहानि जालायखो बहानि बिबायारि नोंसोरो? निमाहा हो माहाजोन बाबु जों बिबायारि नङा। थां उल्था पाल्टा दा बुं दानो पुलिसनो हमना हरगोन आङो धोरोमसालि मोनदों नामा आंनि न'खौ? सालाफ्रा जेराव मोनो बेयाव बिबायनो फैदों। दुखु मोनबाय नामा? साबोथ्रि बेफोर जानाया गासिबो जोंनि मुङावनो लिरनाय गैया। ओइ थैनो लुगैदों थैनो जायगा मोनाखै बुंनो हाया साला बबेनिफ्राय फैयो आंनि गारियावसो मोनबाय सौदावलाबायनो। मा जाखो? साबोथ्रि आं थाबायनो हानाय नंला खोमा खर'खौ फिट गिदिंनायसो मोनबाय। थ' बिदिब्ला दाबसे जायगायाव जिरायहैनोसै। मा नांगौ नोंनोलाय? आंनि फिसाया सानथामसो जाबाय ओंखामखौनो मोनजायाखै अन्नानै आंनो मोनसे खामानि होगोन ना? नोंनि थाखाय बेवहाय रिक्स लानो हानाय मानसि दं नामा? आंहाथ' बेवहाय रावबो गैया आं आरो रावखौबो सिनाया। बिदिबा आं नोंनो खामानि होनो हानाय नङा। अन्नानै आंनो मोनसे खामानि होनो हागोन ना आब'? निमाहा हो आं बिदि सिनायै मानसिनो खामानि होनो हानाय नङा। सानथामसो जाबाय बिनानाव आंनि फिसाया जेबो मोनजायाखिसै बिनि बदलै आं नोंनो गासै खामानिखौनो मावना होगोन। हासिब सिबगोन थोरसि लथा सुगोन जा मावनो थिनो आं बेखौनो मावगोन। अन्नानै आंनो मोनसे खामानि हो बिनानाव जाग्रा एसे हरबाबो जागोन। गासिबो बिदिनो बुंग्रा नोंसोरो सिगाङाव रां लांगोन दसे मावनानै न'नि माल माथाखौ लाखुमानानै लांग्रासो नोंसोरो। थां आं खामानि होनो हानाय नङा थां। Oh
बाजै बाजै बेफोरखौ आं मा नुनो मोनदों जाय आखाइजों नों जोंखौ खाङै बायै फेदेरबोबाय बे आखाइजोंनो मानसिफोरनो बिबायदों जाय आखाइजों नों सिगाङाव खस्थ' खालामोब्लाबो बे आखाइया जेबो दुखु मोनाखैमोन नाथाय दासो मानो बाजै आं आरो मा खालामबावनो जेबो राहायानो गैया सानथामसो जाबाय नोंनि नोंनाया जेबो मोनजायाखै आदा आदाया बहा दं बाजै आदाया बहा दं बाजै बैयाव दं नोंनाया उन्दुनानै दं थ' बाजै आंखौ आदासिम लानानै थ' आदा थ' आदा न'आव थांदोनि लाइमोन बाजै आदा आदा ओंखाम एसे जाना ला
Ada बेफोर माबोरै जानोमोन मा बियो माबा जलपान माने फुंनि साहा दोन बेयावनो हाब दिनै माबा बाहेरायाव ओंखारलांगोन नामा औ लोगोनि हाबायाव थांनो नागिरदों एफाग्राब सनाखौ बहानिफ्राय मोनखो नोंहा बेफोरजों मा सोमोन्दो दं नङा ओरैनोसो बुंदां माने र' फिर' बे सैमाया सोमोन्दो गैयाबा आंहा सोमोन्दो गैया नामा बेसेबां जोंथि माथि सनाखौ मालायनि हाबायाव गानलांब्ला बे सिखावफ्रा उन उन जाया बे र' फिर' नों मोनसे खामानि मावा फि बै नोंखुमजो थैलांनायनि सनाफोरखौ गाननानै हाबायाव थां बेसे दामनि सनाखौ दागानलां दे बे सनाफोरखौ आंनो हर नाङा आफा नाङा बे सनाया आंनि नङा सोरनिथ' फैसालिनिसो बियो आंखौ दोननो होदों हा सनाया दंमोन नाथाय सोरबा खावनानै लांबाय खावना लांबाय सिखावबो दिनैसो खावना लांनो मोनो नोंसिनि सनाखौ मतलब नङाथ' नोंसोरना बियो नंगौ बेवाइफोर बाथ्राया नंमारगौ इसोरनि समाय सनाखौ सोरबा खावनानै लांबाय अ बिब्दिब्ला सनाया सिखाव जायाखै फैसालिया नोंखौ दोनखुमानो थिनदों आरो नोंबो दोनखुमाबाय हर सनाया आं हैफिननि आखाय दाहो हर माबार सनाया नङाबा जाथाय होफैना होजागोनबो नों आंजों बाजावथारदों साला आलु आं दिनैनिफ्राय बेबायदि खामानिखौ मावथारला आइदे आलु आं निमाहा हो आलु आं दिनैसो बुजिबाय हिनजावफोरनि सोमोन्दै जेबो बुजिया बेबायदिखौ गसेब जायगा होआ आफा बे सनायाव आखाय दाहो बे सनाखौ आंनो हर सिरथा सैमा हात बुरबक आं सिरथाया नों गावनि फिसाज्लाफोरखौ गाज्रि खालामबाय आरो गुबुननि न'खरखौबो गाज्रि खालामनो नागिरदों बे सनानि दाबाय हर नङाबा सावसुग्रेव होगोन साला एसेबां लुफिया नों बोराय जानानै साला बेखायनो गेरा जादों नों साला सुपा साला सैमा आंनि खि जानानै खिरनग्रा नलिखौ सफा होगोन आं नोंनिखौ र' मोनथियाखै साला कक्कर फै आफि फै बे मोदैफोरखौ हुगारनानै थांफै फै बे सनायाथ' सिखाव जादोंमोन बे नोंनि आखायाव बोरै फैखो थारैनो बे सनाया सिखाव जायाखैमोन फैसालि बाजैयासो आंनि हिनजावनो दोनखुमानो हरदोंमोन आंबो दिनैसो मिथिदों जा मिथिदों लानानै फैखादों बे खामानियाव आंनि हिनजावाबो लोब्बा दं बेनि थाखायनो आंनि हिनजावनि जानानै नों उन्दैब्लाबो आं नोंनाव निमाहा बिबायलै फंबाय सोमदोन डार्लिं आं नोंनो जोबोद मोजां मुवा लाबोदों नंगौ औ नों मेगनखौ मिसिबलाय बेसेबांबा गोबावनिफ्राय मेगन मिसिबना थादों नाथाय दा आं मेगन गेवनानै नोंनि असे रूपखौसो नुबाय आं सोमदोन नों मा जाखो होनदों नोङो नायलाय बियो सना मा बे सनाया सिखाव जादोंमोन मा सिखावनि मुङाया बेनो बे थानायखाय खुसि जायाखै नामा नोंहा सोमदोन खबरदार नोंनि बे लेथ्रा खुगाजों आंनि मुं लाबा दिनैसिम सानदोंमोन आं नों गुनि गियानि होननानै नाथाय दा मिन्थिबाय नों सासे रायखसिबो नैबे ला गानजोब मोदोम गंसे गानना लाजोब नोंनि मोदोमाव आरो जिबौ फिथिगम बायदि रागा जोंना थाबाय था मानोना नोंनि बे सनाखौ रावबो दांनो हायि बायदि आं थांसै नोंखौ गारना सोमदोन नों आंखौ निमाहा हो आं गोरोन्थि मावदोंब्लाबो नोंनिनो हिनजाव माबायदि हिनजाव नोंलाय जाय सिख्लानि जिउखौ सिलिंखार खालामदोंमोन मिथिगौ नों बे सोर बे नोंनि हौवानि असे बिनानाव जायखौ नों न'निफ्राय मावरिया होननानै लाजिफोना होखारहरदोंमोन मिथिगौ नों बे सोर बे नोंनि हौवानि असे फंबाय
आरो जोबोद गिदिरै गाज्रियै जायखौ लाजि फोनांनानै बे न'निफ्राय होखारहरदोंमोन मिथिगौ नों बिसोर सोरमोन बिसोर नोंनि हौवानि बिसोर बायदि बिदा आरो बिबाजैमोन आरो नोंथ' गावनि हौवानि खोमाखौ फारसे फारसे हास'नानै जाजोब्बाय अब्लाबो हिनजाव जानायनि ड्रामा खालामदों मा लाजिनाय मोनाखै नोङो दिनैनिफ्राय नोंनि थाखाय आं थैबाय नाङा सोमदोन आं नोंखौ थांदों हगार आंखौ सोमदोन प्लिज ना आंखौ निमाहा सोमदोन ना आंखौ गारनानै थां सोमदोन प्लिज ना आंखौ गारनानै दाथां सोमदोन आंखौ निमाहा सोमदोन फैसालि फिसा आयै फिसा मा जाखो सिगार তেখেতৰ বহুত ডাঙৰ বেমাৰ এটা হৈছে টিবি বেমাৰ হৈছে আপোনালোকে ভাল হস্পিটেলত নি এখেতক ট্ৰিটমেণ্ট কৰি ল'ব লাগিব কিমানমান যাব ছাৰ 15-20 হাজাৰ মান খৰচ হ'ব আহিছোঁ आदै नों आंनि खामानिनि सायाव फोथायनाय दंना हा नंगौ फोथायनाय दं जुदि नोंनि सायाव फोथायनाय गैयाब्ला नोंनो मानो गाइखेर होनो नाथाय नों बे बाथ्राखौ मानो सोंदों आदै आंनि आदाया जाय आंनि बिफानि समान दा खाफाल गैजायै बायदि बिनियाव टिबि बेराम जादों बेखौ